खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो हेपि रंजालि बैसागु बैसागुनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय नै जोंना ओंखारलायबाय बैसागु मागिनो थांनो नागिराखै रियाजों बहाय बिरलांनो नागिरदों नोंलाय नोंलाय रानि हौवा आबौ न'ना सबबो ओंखारजोब्बाय आरोना जों नै गासिबो थांनो दा थांनोसै लारि लारिनो सानैया थांग्रोसिगोन माइनाखौबो बुरखायना लांसै आबैमोननि गामिनि मोसागिरिफोर बिहामजो पार्टी ना आंनोबो दोन आं दा थांबाय दं आंनोबो दोन दै मादै ओइ आंनोबो दोन आं थांबाय दं थांगोन दे गोबाव जागोनथ' जोङो जाजों मोनफैबाय औ नै बिजामादैखौ बेंथाबाय दानाबा दे एसे मोसाना खोन्थादो होमबा दे एसे मोसादो आबौमोननि गामिनि बिहामजो पार्टीजों एसे मोसाफानोसै जोंहा दे मोसाद' ओरै आबौमोननाव दे मेथाइ खनद' मोसानोसै ग्रोम ग्रोमनो मोसानोसै मोसानोसै बैसागु बोथोरा माब्रै मोजां नंगौ नङा बैसागु बोथोरा नोंहालाय बोरो दे दामद' आं मोसानोसै आदै दामगोन आं मोसागोन मोजां आमाय मारै आमाय मोजां इसोरना देरथारबाय माथो ना दे मेथाइ खनदो मोसानोसै फैदो जानायखौ गाज्रि दामो
Bwisagu berkirau dan serkuno ada Bwisagu sentarlah Bwisagu sentarlah Ro, isi mau sabok lagi apa? Malam nasi deh. Jabai. Apa thangkan serau ba? Wah. Saya masih rau. Deh. Đây. Thằng Jabai. Oka pui bai oka. Ơi. Đây. Oka pui bai oka. Ba line apa sih asal? Mana line ya? Last live bro, line ya. Ai tahu om gerak nih. Humale. Humale. Này đâu không gerak ra? Mondir nih. Mondir nó hay chứ. Ấy này mình chưa đong ấy dậu. Này đâu không gerak ra? Bye. Ra phải đúng nào? Phải. Đây, không được. Này. Hờ. Này. Đâu không gấp ra. Đi ra thay người. Không có được. Masih manbai manai. Manai. Sao bisa manbai ke? Manai nơi. Chả nó chơi Bwisagu này. Hả? Jabai. Isur malah yung ako na. Nơi malah saseया बिफानिखौ लांबावसैनो मानै जासिगोन मासे लांबावसिगोन
Pura अखा हाबाय गाइस नै अयथासार अखा द्राम द्राम नै खैजाय मस्ला जिरा देनो होगासिनो फंबाय सानैखौ एखैजाय मामाया दाउ बेदर अमा बेदर सासेया दाउ मासे आरो सावगासिनो मानै नालाय Itu sih erlet. अमा बिबु Rumah gue sih erlet. एरनि र' मारै कसि एरलाय अमा बिबु Kemudian ini gitu lagi papa. सोर लाबोनायखौ नोंसोर लाबोनाया नै मावथिया मावथि दिदी अमा बिबु हागासिनो दं अमा बिबु गाइस अमा बिबु नै मादैमोननिफ्राय दा बै रंजानो लानाव थांलायसैलाय इसिनाव फैद' रंजानो लानाव थांनोसै दा जोंहा ओंखारजोब्बाय मादैया थांला मादै रंजानो लानाव लोंहोनोसैहाय आङो रंजानो लानाव मोजांनो मानसिफ्रा एसे बोरैबा जाबाय नामा ब्रा नोंसोरलाय पप्पि नायलाय बैसागु बोथोराव मा जाखोब्रा पप्पि टिं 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 ओइ सफैलायबाय नै नोंसानाव आलासि दं नामा नोंसानावबो आलासिहाय बैसागु बोथोराव लारि लारि जेराव थाङो ज' सिखाजों कार्बि आलंनि सिखाजों मिलाया मासे दासो लाजिबायब्रा नालाय होदो मोजां मोनदोयो होदो आगो मेथाइखौ थिखोनांगौ सियाराव गाइस माइब्रा बिदै नै माइब्रा बिदै लोंसै सोरना फैसा गोमादों बाइलें थाबायनाय आंनि सना बायलु जानजियाव दै होलाना सना बायलु जानजियाव दै होलाना बबाव थांनो नों आंखौ गारनानै बाइलें थाबायनाय आंनि सना सिमेन्ट दैमानि बालागोरा नावादा अरुणाचल हाजो सेराव सिमेन्ट दैमानि बालागोरा नावादा अरुणाचल हाजो सेराव बाइलें थाबायनाय आंनि सना